सोरनि सिट बेल्टनि गाबखो मोननैनिबो गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं दिनै 1 अक्ट'बर दिनै मा दिनमोनलाय दिनै नङा गाबोनसो गाबोन 20 है दिनै 1 अक्ट'बरा फार्स्टआव माबा मोनसे डेट दं नामा दिनै 2 अक्ट'बराव मामोनथाय गाबोन गान्धी जयन्ति औ बावजोब्बायलै लेखाजों बारा सोमोन्दो गैला दिनै जेबो गैया दिनै जायखिया माबा आरो बुधबार जेनेरेल नलेजखौ बारा गोसोआव लाखायामोनलै आं गोदो फरायनाय समाव what is the date today नालाय what is the date today नै फाथो सुदों नै जों गामियाव फाथो सुदों आयौ नै फाथो सुदों जों गामियाव जेबो गैया नै today is Wednesday होननानै दं फाथो सुदलादों नै जों गामियाव फाथोसिना फाथोसिना मोनसिगोन बिसोरो मोनसिगोन गोदो बिफा दंनाय समावसो जोंनाबो फाथो गायसोगारोमोनलै दा गैला नै लोगोफोर सिनायदोंना गुड मर्निं प्रान्जल नार्जारि फैदों गुवाहाटीनिफ्राय अमा जानो बेखौ थाखाय थाङो हनै थो आदा थो आंखिया थाङो होननायसो खोनादों बेखौ आदा प्रकाश गुवाहाटीनिफ्राय मैया फैदों बिथाङा जोंनि न'आव फैदों बङाइगावआवहाय खामानि दंमोन हनै मुलि मेडिसिन लांफैदोंमोन बिथाङा मेडिसिन गावनि बिफानि मेडिसिन लांफैदोंमोन ओमफ्राय दा समथ' आङो न'आवसो दङ इलेक्सननि सिगांनिफ्रायनो इलेक्सन बिसायख'थि जानायनि सिगांनिफ्रायनो आङो रुमाव थानाय जायाखैबा रुमा दा बिराद दाखोर दाला जानानै दं आंनिया सासे मानसि हमनानै साफा खालामनो नांगोन एकदम बालि सिमा गासैबो मानग्लुंजोबगौमोन नों मैया थानायमोनब्ला बेनिखायनो मैया जोंहा फिसा पार्टि दंमोन नालाय अमा मासे फिसा नङा अमा मासे फिसा जायो अमा मासे 60 केजि दाउ खासि माब्रैयाव गैयाबाबो 12 केजिसो जागौमोन बेखौ जानो थाखाय बिथांखौहाय आं हांख्रायदेरनाय जादेरबाय मैया थुक्राझाराव जानाय जादों जोङो ओरै जोंजों लोब्बा थानाय फ्रेन्ड सार्कोल जेसेबां दङ 14 चिरां दुवारनि लोगोसे ओरैहाय जोंनि आइलेण्ड एरियानि फैना मोनजाफैबाय आंबो प्राइमारि मोननै फाथाबारि उगुरि बेजों बे एरियायाव बेसेबां जोंनि फ्रेन्ड सार्कोल दङ दाख्लैनि बिसायख'थियाव बेसेबां जोंजोंहाय लोब्बा लानानै खामानि मावनायफोर बिथांमोन बयखौबो जोङो हांख्रायनानै आरो स्पेसियेलि एरिया थुक्राझार प्राइमारिनिफ्राय चिरां दुवार गोलैयो आरो बेनिफ्राय बयखौबो लेंहरदों गोबाङैनो जादों 400 जनसो मानसि जादों मैया जोङो जाहोनाय जाबाय नोंबो बेयावनो आंबो मोनजाफैबाय बाहागो मोनफैबाय आरो जों गामिया माबायदि माहाजोन बिराद माहाजोन बारि गोजा बांसिन गय बागानफोरखौ मा नायनो थालिर बागानफोरखौ मा नायनो माने न'आ खम बारिया बांसिन नंगौ न'आ खम बारिया बांसिन दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै बिखिनियाव न'आनो गैया नै सब बारि गोजा ना दंफां बागान गय बागान बेबायदि गोजा आरो नै नोंसि आरो बिदि माइ दुब्लि दङ गय बागान दङ ओमफ्राय न'आ खम आरो जेनेबा ओमफ्राय बागानानो बागान गोजा मानो न' खम होनना बुङोब्ला जोंनिया ओरैबायदिलै माने न'खरसेयावनो सासे मानसिनावनो 15 बिगा 10 बिगा बिदि थायो नालाय गोदोनि आबौमोना बिराद माहाजोन नालाय जोंनिया साफायावनो 40 बिगा 30 बिगा बिदि ओमफ्रायसो फिसाफोरनि फिरि माने एसे रानना होलांनाय जायो नालाय फिसाला बुरजाबाथाय बारा थांबाय बिदि आरो बुस्थुआ बिदि ओरै थालिर बागान थालिर बागान दानिसो बुंदोंमोन दाबो नुबावबाय मोनसे जोंनि दैया माबायदि दैखरनि दैया दैयाथ' नै बायनासो लोंनांगौ जायो दा इसिना डाइरेक्ट दैखरनि दैयानो लोंजाबावो लाखिथ' दे ओरैसो राइट साइडसो आन्दायबाय नामा नैबेजों थाङोब्ला नैबेथ' मावफारानो गोलैबाय मावफार नांबाय बियो जोंना गामिया बेयावनो जोब्बाय ओमफ्राय नैबेजों थाङोबा जोङो ओरै थुक्राझार मोनहैसिगोन आरो नै आंनिया जेला फैयोब्ला नैबाव लेफ्ट साइडआवहाय माबा मोनखायो स्कुल बेयाव ग्राउन्ड लेफ्ट साइड लाबानो जाबाय बै लामाजोंहाय आन्दायनांगौनि जेबो प्रयजन गैया दैजाब्रां ब्रिज बारनाय लोगो लोगो दैजाब्रां ब्रिजआवबो आरो फाथो मोनहैनोसै दैजाब्रां ब्रिज मोननोसै दैजाब्रां ब्रिजआव मा दंना बे मा होनो फाथो लामनाय दं बरिया नुदोंमोन जोंनि दैखरनि दैया मोजां दा बरियालै ओरैबायदि गुसु मैया फैरा मोनलोंनानै दैखौ बोरैबा मोनखादों आं मोजां मोनखादों आरो मोजां मोनदों
नोंसिनिया बायनासो लोंनांगौ जायो दैखौ जोंनिया नोंसिनाथ' माबा जोंनियाबो मा होनो जोंनियाबो मानसिना बिदि नङा जोंहानि ओमफ्राय सोरनाबा बिदि आरो सिमला लोखि बाजार ना नोंसिना लोखि बाजार आइरन बांसिन दा आइरन जाना दङ आइरन जानानै दंना नोंसिनिजों माने जोंनि माने न'खरफा न'खरनि जानाबो बिदियाव गोलैबाय जेनेबा बाथ्राया आच्छा बांसिनानो आइरन गैया दिसुन जानाव दङ ओमफ्राय जोंहानि न' खाथिना सोरनाबा दं बिदि आरो बेरायहोगौमोन आं नोंखौ दिनै नोंथ' थालांनो हानाय नंला थांनो हानाय नङा मैयानो फैबायना आरो मुलि दं मुलिबो दं बेरामनि थाखाय दा आं न'आव होनानै गाबोन थांसै आं नङाबा नोंखौ गेलेंफुङाव बेरायहोहैनोसैमोन आङो बिनिफ्राय गेलेंफुङा बारा गोजान नंला बा 12-13 किल'मिटार भुटान बर्डार जोंना ओरै सिदा थाङोबा साहा ओमफ्राय लामाया नै बिदिनो सेम एस इट इस नै बेबायदिनो ओरैबायदि हाइ फाइ ब्रेक गानांगौनि जेबो माबा गैया दिनै मा दिनब्रा दिनै जेबो दिन गैया नायदोंमोन आं है मा जेबो दिन गैया दिनैनि बारा मा बुधबार बे बुधबार बाजार नै बे बुधबार बाजार जोंना दुमब्रु बाजारा बे दुमब्रु बाजार बियो दाख्लै जांख्रिथायनि थैसाम सिनेमा देखायदोंमोन ना जोङो गय जागोन गय नैबे ग्राउन्डआवनो देखायदोंमोन जोङो नैबेयावहाय बेयाव देखायदोंमोन खासि बिबार नायनोब्ला नै जोहोलावफोर सिख्लाफोरलाय नायखाया नों बैयाव पिकनिक स्पटआव थाङो नामा जोंनि पिकनिक स्पटआव दसे हाबलांनो नांथ'ला गोजौनिफ्राय नाहरदो होमबा नोंजों हाबो आरो ने ओइजों हाबो बैयावनो आइफवालनि पिकनिक स्पटआ आइफवालि बेसो जोंना नैबे दालां जानानै ओरैबायदि मोजां जाबाय कानेक्सना ओरैबायदि खिनाय बादि सु जायखौ दाख्लै बुंदोंना हाग्रामा सारा खिनाय बादि सु बेबो बेनो खालामखानायखा नालाय दालाङा सार हाग्रामायानो बानायलांखानायखा बेफोर नङाबाथ' जों 5था जाब्लानो गिदिरानो जायो 5था जानाय लोगो लोगो नाव बन्द' जानोसै होनना बुङोमोनलै मोनायाव हमबाथाय गैलामोन आरो जोङो बिराद थालिर गायसावलादों माथो थालिर गायना बिदियाव थालिर गायदों हनै गुवार माथो फट' लालांदोब्रा फैनाय नै मैसो ओरैबो होनदों जोंनिनो जायगालै बेयाव जेबो प्रब्लेम गैया वाव खासि बिबारा जि समायदों अखा हायाखै फंबाय अखा दोमैनानै दङ हागोन अखाया मा होनदों हाब बै थालिरखौ सोर गायखोब्रा सोरनि जाखो बेलाय आदा मार्टिननिसो नामा बेलाय बैयो स्कुल दे बैयो स्कुल मैसो दं नै बैयो आइफवालिनि पिकनिक स्पट बैग्रि बागाना बेनो जि बरिया जानानै दङ नै हेलौ मैयाहाय जोंना ब्रादारा प्रान्जला गुवाहाटिनिफ्राय फैदों ओमफ्राय बङाइगावआव फैनानै रावखौबो गोसोखाङाखैमोन खोमा बिथाङा आंनिनो मुङा फार्स्टआव फैदों जानांगौ ना आंथ' इलेक्सननि सिगांनिफ्रायनो आङो माने बङाइगावआव थानाय जायाखै गामियाव फैदों इलेक्सन पारपसनि थाखाय दा बे हिसाबै दासिमबो आं गामियाव दङ ओंखायनो बिथांखौबो मैया लेंहरनाय जाबाय गामियावनो दा बिथाङा नै दि जाब्रां ब्रिजआवहाय गसंनानै दङ दि जाब्रां ब्रिजनि बिखायाव गाखोनानै दङ ओरै बारनाय लोगो लोगो दालां बारनाय लोगो लोगो बियो 14 नं चिरां दुवार जाबाय ओमफ्राय आइफवालि दखान
ओमफ्राय बे आइफवालि पिकनिक स्पटआ बेनो दा ओमफ्राय ओरै थांनाय लोगो लोगो बे 16 नंनि सिमा दुम्रुथला बाजार जोंनि बियो बे दालाङानो माने बर्डार आरो चिरां दुवारजों निसिमाजों बेनो बर्डार ओमफ्राय माबा आइफवालि पिकनिक स्पटआ बेनो दा नै बेलाय औ बे दंफांबारियानो बहा थाङा बा बहा थाङा बेंथल थाङामोन आच्छा सुबुं नार्जारि इउटुबार फैदों बा माबानि बाक्सा सिमला बाजारनि बिनिखौ एसे खम जादों भिडिअ'नियाबो खम जाखादों मा मावदोंब्रा एब्र'लाय आं जेबो मावाखैलै थालिर लाइफां बागान खालामदों औरा बिदि आंबो खायदा खालामनाङासैलै बागानावहाय खालामदो नोंसिनिया ओरै मेरला गया थैजोब्बायना आंनिया बाय दा मोजां दा दे बार थांदो दे खासि बिबारा जि समायदोंलै खुलुमबाय रायजो नोंथांमोन आं दा दंफैयो नै जि जाब्रां ब्रिज आरो आइफवालि ओमफ्राय बे दालाङा 3 किल'मिटार जागोन नामा ना 2 किल'मिटार जागोन ना 1 किल'मिटार 1 किल'मिटार ना एसे खम बेयाव गोलावानो दा बहुत गोलाव बेबायदि दै लामा आरोना बियो देनजार गिदिर दै जायोमोन जाहैबाय सिगां दा खमायबाय जानांगौ ओइनै सिगाङावबो बेसेबा दै लामा माने बिदि आरो नैबे जाबाय जाबाय बै दंफां न'आ जाबाय आइफवालि पिकनिक स्पट ओमफ्राय जोङो दंफैयो नै आदा सिलभिसन SN26 राइडार मा खालामदों नोंलाय ब्लग खालामदों नामा खालामाखै स्टेटास नङा ओरैनो फेसबुकनि दे दा बिथाङा दंफैयो जोंनि गामियावहाय 16 नंनि सिमानि बे दालां बारनाय लोगो लोगो चिरां दुवार माने बे दालाङानो 14 नं चिरां दुवार बे दालाङा डिभाइड खालामबाय दि जाब्रां ब्रिज बियो बाय नोंना लाइभ नामा आं फेसबुकआव लाइभ होदों माबायाव इउटुबावहाय जिखुनु 13 मिनिटआनो जाबाय कमेन्ट फरायनोसै 74 जनल' नायथारदोंलै नै 74ल' जाया दा फुङाव सोरबा सिखाराखैना नुदों नै मिनिस्लुआ टटेल बयस हाय आदा गरम बहा जाहरदों नै सोरबा हाय आदा जादों जि नार्जारिया आंखौ ब्लक खांखमा ब्लकसो बावदों हाय आदा बहा थांदों गामियावनो दं फंबाय जेरावबो गैया थाङाखै दोमैलु बसुमतारी हाय आदा बाय गासैखौबो हाय बुंहरबाय दै गासैखौबो हाय बुंहरबाय जेरावबो थाङाखै दोमैलु प्रितम बाइक गैला नामा आदा नोंना गैथ'ला आंना बाइकआ बायफिननांगौसो जानानै दङ DN अफिसियेल दावबायनायाथ' जेरावबो दावबायाखै आं नैबे प्रान्जल नार्जारिखौहाय द्रप खालामहैनि ससे DN अफिसियेल हाय दोमैलु बसुमतारी भिडिअफोरखौ थाब लाबो आदा जागोन फंबाय जागोन जुबिनदाखौ बुथारग्राफोरखौ अखा हायाखै थुलुंगा ब्रह्म जुबिनदाखौ बुथारग्राफोरखौ हमबाय आदा गावसिनि मेटार बियो बेखौ जों बिजिरनोबो हाया सोर बुथारदों सोर ना दैयाव गावनो गोदोनानै थैदों नङा होमबा ना माबा मोनसे बुंनांगौबा मानसि दाय जागोन बाबु औ कम्फु BSTRY हेलौ DN अफिसियेल भिडिअआ थाबनो निउब'आव होदो ब्र' हाब बेखौहाय नोंथांमोना दा नुथ'नाय नङा बोसोरसेनि उनावसो नुनो हागौ दा फुजानि सिजोन बे आउटसाइड बाहेरायाव मार्केटिंआ बियो जोबग्रोखांनायनि उनावसो सिनेमा हलाव लाबोगोन सिनेमा हलाव जेब्ला जोबखांजोबो होमब्लासो निउब'नि थाखाय डिसाइड खालामगोन जांख्रिथायनि थैसोमनि बारै बुंदों बिथाङा नोंथांमोना सिनेमा हलाव थांनानै नायथां निउब' नायनो लुगैनो नाङा दा DN अफिसियेल आंनिसो माखौबा बुंहरखो आंनिसो सुबुं सागर उदालगुरियाव अखा हागासिनो आदसा हाब एसे खम जाथोंसैलै गरमा बांद्रायथारबाय बेबो हागोन बायदि मोनदों आं
सानायखाया नार्जारि फैलावा बहा आदा बिथाङा न'आव दङ उन्दुगासिनो दं जानांगौ बिथाङा दा सिख्लाफोरजों फन रायलायगासिनो दंदां दा प्रास्तन बसुमतारी चेनेल आदा प्रान्जल जोंनि गामि खाथियाव दिनैसो फैफेरदों नामा औ दिनैसो फैदों अखा हायाखै नामा हाथ'वाखै दिनै नङा मैया दिनै नङा मा खबर आदा गरम नों दायालाय मोजाङैनोलै खबरा काजलगावआव अखा हागासिनो बेंटलाव हायाखै नामा बेंटलावबो हायाखै मैया ओरैबायदि जादों औ आं काजलगावनिफ्राय ओरै नोंसिनि लामाजों फैनायाव काजलगाव अखायानो गैया ओमफ्राय बे खोदोमतलनियाव अखायानो अखा ओमफ्राय नोंसिनावबो अखा गैया बेबायदि जादों आरो दोमैलु बसुमतारी जोंनिथिं अखा हागासिनो आदा रुनिकाटा नोंसिनिथिं अखा हायाखै आदसा रुनिकाटाजों अखा हाबाय रुनिकाटाया बैजों जायो दे ओरै सिदानो औ सान्तिपुराव दा गैया नामा सान्तिपुरावथ' आं थांथ' दिनै सान्तिपुराव सिनेमा दं जोंनि बाव गथ'फोरखौ थुनहरगोन जों सेंग्राफोरखौहाय लाबोन नार्जारि क'क्राझाराव हादों आदसा आदा दाख्लिना बेसे लाब जानाया आदा ओइ गैया जोंनिया थैदोंसो 1500 सासेयाव 7 जनावहाय औ सिनेमायानो UPPLनिसो लाबोदों होननानै BPFनि नायफैयाखैरा जोंना बेयावनो गन्दगल लाबो दाख्लै बेयावनो जानानै थांबाय दा खिन्थु बिदि नङामोन आरो जोङो माने लकेलनि जोङो बिदा फंबाय जोङो मिलायलायनानैसो लाबोदोंमोन नालाय बेयाव बथ साइड पार्टिनिफ्रायबो दङमोन बे सिनेमा देखायनायावहाय बहा दं आङो गामियावनो दं प्रास्तन बसुमतारी हेन्डसाम नुथारदों माथो सानैखौबो आदा बाजै लादो आदा प्रान्जल प्रान्जला जाहोग्रोसिगोननो प्रान्जलखौ हाबा लानो थिनबायलै औ लानांसिगौथ' र' औ सानखिया नार्जारि रायज्लायनायखौ साबजाथारोलां मा होननाय जाखो बियो मा होनदों रायज्लायनायखौ साबजाथारोलां माने मोजां मोनो आरो रायज्लायनायखौ आदसा थेंक इउ फंबाय गोरबोनिफ्राय साबायखर फुंखा बरगयारि आं नायनो हास्थाय मा जाखो बुजियाखै आं फुंखानिखौहाय जास्लाबजोबासै बेयो मिजिं ब्र जांख्रिथायनि थैसिमथुखौ सिनेमा हलाव माब्ला बेखौहाय नैबे फुजानि बे आउटसाइडआव जेसेबां दा बाहेरायाव मार्केट लागासिनो दङ नैबे जोबखांजोबनायनि उनावसो होनो हागौ आंनि मोनथिनायावहाय फंबायफोर बे फुजा सिजोनफोरा जोबग्रोजोबथोंसै र' राकेश मेल'डि सेड हाय जांख्रिथायनि थैसोम फिल्माव हिट नुखादोंलै आदा नोंखौ खुख्रि लालायबाय गैयालै ओरैबायदि लोमजानानैहाय पार्ट्सफोरखौनो एबा सुटखौनो लानो मोनासै आङो नङाबा एसे बुरजा नुगौमोन शुटिंनि समावनो औ बे हेलिकप्टारनिफ्राय नामायनाया बेबो आंनो हेलिकप्टारनिफ्राय जि नामायदोंना आंनो बे नामायनाया दिदुंजों नामायनाया बे फैलाव ओमफ्रायदि नामायखांनानै ग्राउन्डनिफ्रायदि सिलाय फाथिनानै फैयोना नैबे आं खोन्थाहरबाय आं नोंसोरनोहाय आदा आंखौ सिनायदोंना सिनायाखै प्रास्तन बसुमतारी सिनायनाय जायाखै फंबाय अन्नानै सिनायथिखौ लाहरदो दे राकेश मेल'डिस दैजिं जागोन ना जाला आदा जागोन होनना बुंदों जोंनाथ' सरखारा फैबायना जानांगौ दैजिंआ जानांगौ माने जाखागोनानोखा जानांगौ बियो मोनसे डिसेम्बरफोरनि गेजेराव जानांगौ बियो मोनसे वर्ल्ड रिकगनाइज जाबायमोनथ' बे फेस्टिभेला जानांगौ जों बाहागो लानोसै एबार जों बाहागो लागोन नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव जागोन आरो जाबाय दैजिं ओइ र' मा फन हरदों बेलाय नोमबाजै फन हरबाय थादोंलै दानहरबाय आं रागा जोंनानै नामा ओइ राग जोंथोंसैलै दसे दामबारनि भिडिअ लाबो दामबारा ओजोंसो दंहैयो आपार आसामावसो सानखे नार्जारि सिमाङाव फैलावजों नोंजों एक्टिङा गोगोम कमेडि जागौमोन बांसिन गरमा मोनगोन बायदि मोनदों आं पार्ट 3 फैयोबा एबार पार्ट 3आवला हले एकदम संसार जालायनायनि बिना लाखानोसैलै ओइ बिदिल' फ्लाम फ्लिम नुनायजों जायालै गोजोना बिदि रायलायनो मोनखानांगौ इमसन जाखानांगौ हा पार्ट 3 फैगोन होनना बुंदों एबार बिना लाखानोसै
बर' फोथारनि आदा अ आदसा दामफारनि भिडिअ लाबो ब्रादार बरपेटार ओरै गलाघाट दामफारनि भिडिअ लाबोनाय जाथ'नाय नङा दायो आं दा सम दामफारजों गैया एकदम दामफारा आंना आपार आसाम माबा बानायगासिनोसो दङ एसे बानायनांगौ दं नै लायनांगौ आपार आसामाव थांनांगौ साननैसोनि उनावहाय बिदिबा मा बिदिबा दोरोदलायनोसै दोननोसै एसेखिनियावनोसै रायजोफोर जोबथ'नाय प्रान्जल फैदों नालाय जोंनि एरियायावहाय एसे बेरायनि ओंखायनो नोंथांमोननोबो एसे मिथिहरबाय आङो फैदों साला ब्लगखौनो बानायाखिसै असायब'आ मोनसेबो मबाइला जायाना मबाइला जाया गोदान लादो गोदानथ' लानो नागिरदोंमोनलै मा होनबावनो दे लोगो मोनगोन थाबैनो दै बुज्लायनायखौ एसे हिट खालामनांगौमोनलै आदा हैद बिराद हाखु दाखु जादों बिराद हाखु दाखु बुलायनाय हिटआनो जादों होनखाबाय आरो हिट खालामनांगौ होनना बुंबावबाय टाइमानो मोनाखै जों आरो माने मेन एक्टरबो नङा मुंबो नङा जोंनो समखौनो होनो नागिरा माने बुंथ'लासो आङो समाखौनो होखाया जोंनोहाय बारा इमारजेन्सि साबसिन हामसिन हिटसो जाजासिनो गियो नामाथाय दे होमबा लोगोफोर बाय बाय दे र'